आरो बिफाया देरहाखांनायनि उनाव 2 लाखखौथ' मा होगोन? बिफाया देरहाखांनायनि उनाव आं एमसिएलए जागोन। खोथायाथ' बिसोना अंक'आ। आरो दा बिपिएफ पार्टिनि मानसिफ्रानो गाज्रि मोननानै दङ। बिपिएफ पार्टिनि जायफोर ब्लकनि लेभेल दङ, डिस्ट्रिक्टनि दङ, जोंहा एक्स बिएलटिनि दैदेनगिरि, आं नामखौ लाया, बिथांमोना मिनि सेक्रेटेरियेट रिन'भेसननि नामाव 5 कौटि थाखा लाबोदों। हाग्रामा महिलारि बिथाङा अन्नानै एक्स बिएलटिनि जायफोरा खस्थ' खालामनानै दङ, बिथांमोननो खामानिखौ एलटमेन्ट होदों। दा रिहननि फिसालाया मानो सेनानै लानांगौ, नङा होमबा? उदालगुरि टाउनाव डिभाइडाराव फुल गायनायनि स्किम लादों। बे फुल गायनायनि स्किमाव 40 लाख थाखायाव 10था ट्रेक्टर गायनानै, हा गारनानै, 10 ट्रेक्टर हा गारनानै फुल फिसा फिसा गायनानैनो 40 लाख थाखाखौ दिहुनदों। बेयाव सोरनो 2 लाख होगोन? बे दिनै खुगायाव बुंदों। आरो 2 लाखआ जाहैबाय न'खर परियाल केन्द्रिक। सोर गोरिब गुन्द्राया 2 लाख मोनदों? सोर इयुथआ मोनदों? बहुद बैसो जानाय जायफोरा हाबा जाबाय, जायफोरनि गथ' गथाया सानै, साथाम, साब्रै, इयुथआ मोनदों नामा? बैसोगोरायासो मोनदोंना। दा बेफोरखौ बुंनानै जेबो लाब गैया। आरो एग्रेसिभ केम्पेइन जों खालायगोन। जों रावनिबो सायाव अन्याय, हिंसा, गाज्रि भाषा जों बुंनो नागिराखै। रायजो राजाया जिखौ आंनियाव बुंफैदों, आं बेखौसो रायजो राजानो खिन्थाफिनदों। आंनिफ्राय गोदानै जेबो रावनिबो बिरुदै खोथा ओंखारनाय नङा। रायजोनि कमप्लेनखौसो आं पाब्लिकनो बुंफिनदों। आरो नैबेखिनि जिखिनि खोथा बुंबाय जे बिफाया देरहानानै एमएलए जागोन, बिनि उनाव मन्त्रि जागोन, नङा होमबा? बे मन्त्रि जायोबा सासे मन्त्रिया मा जागोन जोंहा? बेबोथ' खोथा ना। बिफाया देरहाखांनायनि उनाव फिसालाया एमएलए, एमसिएलए जागोन, बे आंनि खोथा नङा। प्रत्येक गामियाव, प्रत्येक सुबायाव, प्रत्येक बिपिएफ कर्मिनियाव सों, खोथाया बेनो। आरो बे खोथाखौ रावबो मिसा होननानै बुंनो हाया। सोरबाया आंखौ गाज्रि मोननो हानाय, दाय हमनो हानाय। आङो रावबो परियालनि अन्याय नङा, रावबोनिबो आं अन्याय सानग्रा मानसि नङा। गोसोआ खुला। आंनि गोसोखौ बेखेवनानै नाय, आंनि मेगनाव नाय आरो नोंथांमोना नुगोन सासे गुबै थार समाज आरो हारि सिबियारि, गुबुन गुबुन हारि माहारिखौ मोजां मोनग्रा सुबुं हिसाबै नोंथांमोना मोनगोन। गोजोन्थों।